खुलुमबाय आं सिगिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो कलम्बियानि उनाव इन्ड'नेसियायाव गिख्रंथाव बांग्रिं जायजों दासिम 47 सुबुंनि जिउ खहा जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों। इन्ड'नेसियानि फ्लरेस द्वीपआव 7.7 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदों। सनिबार अदेबानि मैया फुंनि 5:58 बे जाथाया जादों। बेनि एपिसेन्टारा इन्ड'नेसियायाव थानाय इन्डी सहरनि 68 किल'मिटार जानथायाव थानाय सा-सोनाब ओनसोलाव। गिख्रंथाव 7.7 मेगनिट्युडनि बांग्रिं मावनायजों सुबुंनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां न'-बां बिल्डिंफोरानो बायग्रबदों। सुबुंफोरा गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय बायग्रबनाय बिल्डिं सिंनिफ्राय जाय जेरै हागौ एरै खारबाय बायनायखौ भिडिअनि गेजेरजों नुनो मोननाय जादों। बे बांग्रिं मावनायाव दासिम 47 सुबुंनि गोथै देहाखौ मोननो हानाय जाबाय आरो बिल्डिं बायनायाव गोबाङानो दासिमबो होसिनजानानै दङ होननानै सन्देह खालामदों आरो नागिरनायनि हाबायाबो जागासिनो दङ। बेनि सिगां कलम्बियायावबो 7.4 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदोंमोन जायजों थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै दासिम 294 जाहैबाय आरो दासिमबो 320 सुबुंफोरानो गोमानानै दङ आरो 4,000नि बांसिन सुबुङा जोखोम जानो गोनां जादों बे बांग्रिं मावनायजों। बायग्रबनाय बिल्डिं सिंनिफ्राय सुबुंफोरखौ बोखांनायनि हाबाया दासिमबो जागासिनो दङ। कलम्बियानि केलि आरो प्रारेरा नोगोराव बांसिनै सुबुंनि जिउ खहा जादों लोगोसे धोन सम्पथिनि खहा जादों। कलम्बियायावबो रैखा खालामनाय हाबाया दासिमबो जागासिनो दङ। 80थि भारत उदांस्रि सानखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया गुवाहाटीनि खानापारायाव फालिदों, जेराव बिथाङा माखासे थांखिफोर फोसावदों। आसामनि जौगानायनि खामानिफोरखौ लानानै माखासे खोथाफोरबो फोसावदों। गिबि मन्थ्रि बिथाङा आइजोफोरनि रैखाथिनि थाखाय माखासे खोथाफोर फोसावदों, जेरै आसाम सोरखारनि साख्रि मावनाय सोरबा हौवाया जुदि गिबि हिन्जावखौ आयेन बायदियै डिभर्स बा गारालासे गुबुन हिन्जावजों सोमोन्दो लाखियोब्ला बा जुलि खालामोब्ला बे हौवानि 20% दान बान्थाखौ दाननानै होनाय जागोन आरो बे दाननाय दान बान्थाखौनो गिबि बिसिनि बेंक एकाउन्टआव सोनानै होनाय जागोन जाहाथे बिथाङाबो थांनानै थानो हायो। सोरखारि साख्रि मावनायनि अनगायैबो बे नियमखौ प्राइभेटआव मावनायफोरनि थाखायबो बानायनो थांखि लानाय जागोन होननानै फोरमायथियो। उन्दै बैसोआव जुलि जानाय आरो सासेनि बांसिन जुलि खालामनाय खामानिफोरखौ समाजनिफ्राय गैया खालामनो थाखाय सोरखारा खामानिखौ मावलांबाय थागोन होननानैबो फोरमायथियो गिबि मन्थ्रि बिथाङा। बेफोरनि अनगायैबो आसामखौ जौगाहोनो थाखाय मोनफ्रोमबो बिथिङाव खामानिखौ मावगासिनो दं, जेरै टेक्न'लजिनि बेलायाव, इन्डास्ट्रि गायसननायनि बेलायाव आरो रांखान्थि जौगाहोनायनि थाखाय खामानिफोरखौ आसाम सोरखारा मावगासिनो दं होननानै फोरमायथियो। बेबायदिनो हादरावनो मैयानि सानाव 80थि भारत उदांस्रि सानखौ फालियो। क'क्राझार जिल्ला खुंथायनि बानजायनायाव 80थि उदांस्रि सान फालिनाय हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो बाहागो लायो आरो बेयाव बाहागो लानानै भारत हादरनि मोनथाम गाबनि फिरफिलाखौ बिरहोयो हाग्रामा महिलारि बिथाङा। बे हाबाफारियाव हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि पंकज चक्रवर्तीयाबो बाहागो लायो। ओजोंहाय भेरगावआवबो 80थि उदांस्रि सानखौ फालियो। भेरगाव महकुमा पेरेड ग्राउन्डआव माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा लोमस्राव दैमारि बिथाङा। बे हाबाफारियाव 45 नं भेरगाव बिधानसभा बियाबनि एमएलए महेश बर'जों लोगोसे गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहाबो बेयाव बाहागो लायो, लोगोसे फरायसाफोराबो बाहागो लायो। भारत उदांस्रि सानावनो सासे साब इन्सपेक्टरनि जिउ खहा। भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै गोख्रों नोजोर लाखिनाय बा गोख्रों सेबनाय हाबाखौ मावफुबाय थानाय समावनो साब इन्सपेक्टर नवज्योति दासनि जिउ खहा। डिमा हासाव जानो मोन्दों बे जाथाया। बिथाङा लाइसों पुलिस आउटपस्टनि अफिसार इनचार्जमोन, जेराव बिथाङा 15 आगस्टजों लोब्बा लाखिनानै गोख्रोङै लामायाव सेबनाय बा सिग्रोमनाय हाबाखौ गावनि डिउटिखौ मावबाय थादोंमोन। बे समावनो AS02 AJ4335 नाम्बार प्लेट थानाय किया गंसे गारिया बिथांखौ सौख्रांफैदों, जायजों बिथाङा जिउ खोमानो गोनां जादों। जाब्रबथाय जानायनि उनाव बिथांखौ देहा फाहामसालियावबो थिसननाय जादोंमोन, नाथाय रैखा खालामनो हानाय जायाखै। जाब्रबथायजों जिउ खोमानो गोनां जानाय साब इन्सपेक्टर नवज्योति दास बिथाङा उदालगुरि जिल्लानि नलबारिनि थागिबिमोन। खर'सा आसामाव दैबानाया जोबनानै थांबाय, नाथाय दैबानानि जि गोहोम बे गोहोमा दासिमबो जोबनानै थायाखै। न' बांफोरखौ दासिमबो फोसाबनानै लानो हायाखै आरो गाव गाव थानो थाखाय न' बांफोरखौ दासिमबो सुबुंफ्रा फसंफिननो हायाखै, जायनि थाखाय गोबां सुबुंफ्रानो दासिमबो रिलिफआव थानो गोनां जादों आरो गोबां सुबुङानो दासिमबो
आलाय सिलाय जानानै दङ बेखौ नोजोर होनानै शिबसागराव गिख्रंथाव दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि हेफाजाबनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मिशन हम रेस्किउ एन्ड रिस्टराव क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मैखोमै बाहागो लादों। क'क्राझार जिल्ला एबसुनि बाथ्रा दान्थे नेहाथारि मुस्रि मलिन दैमारि आरो गेलेमु नेहाथारि मुस्रि सानसुमा नार्जारि बिथांमोननि दैदेननायाव जिल्ला सिंनि दख'रा आरो दालाइसा एबसुनि बिबानगिरि बिथांमोनहाबो मैखोमै बाहागो लाफादों आरो बिथांमोनहा भुगिनांनाय सुबुंफोरखौ मदद खालामनायाव मैखोमै बाहागो लादों। भारत उदांस्रिनि सानावनो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ बुथारनो ओंखारदों सासे दुथाङा। 1 कौटि रां मोनोब्लानो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौ बुथारगोन होननानै ससियेल मिडियायाव पस्ट होनायजों लोगोसे गावनि कन्टेक्ट नाम्बारखौबो होफादोंमोन दुथाङा आरो पाकिस्तान जिन्दाबाद भारत मुर्दाबाद होनानै पस्ट होदोंमोन। आब्दुल मुतालेब मुंनि एकाउन्टजों बेबायदि पस्टखौ होदोंमोन। डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुवाहाटीनि खानापारायाव 80थि भारत उदांस्रि सान फालिनायाव बिबुंथि लाखिबाय थानाय समावनो दुथाङा ससियेल मिडियायाव बेबायदि पस्ट होदोंमोन। दुथाङा ससियेल मिडियायाव बेबायदि पस्ट होनायनि उनावनो आब्दुल मुतालेबखौ पुलिसा एरेस्ट खालामदोंमोन। बेनि उनाव सोंनाय फिननाय लादोंमोन। आब्दुल मुतालेबा मरिगावनि लाहरी घाटनि थागिबि। सोंनाय फिननाय लानायाव आब्दुल मुतालेबा फोरमायथिनाय बायदिब्ला ससियेल मिडियायाव गाव बेबायदि पस्ट होआखै। सोरबा दुथां सुबुङा गावखौ फानदायनो थाखायसो ससियेल मिडियायाव बेबायदि पस्ट होदों आरो बेनि सायाव नायबिजिरनाय जानो नांगौ होननानै उल्थायै दाबिखौ खालामो आब्दुल मुतालेबा। दा पुलिसा बेनि सायाव नायबिजिरनाय हाबाखौ मावगासिनो दङ। जाखांबायना जाखांबाय ओमफ्राय दा माबायदि नुखो सिगां मोजां नुदों मोजां नुजोब्बायना सिगांथ' नुवाखैमोन ना नुवाखै आं इसेबो दासो नों दा माबायदि मोनदों बेखौ मोनदों सानसेयाव दाथ' नुजोब्बायना सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना दानि नोंसिनि महरखौ नुवाखै दा नुबाय मोननैबोथ' नुवामोन ना महरखौ दा नुजोबदों दाथ' मोजां नुबायना ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ पेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेशन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।